Guys, नै दिनै फिसालाखौ नै आं दखानाव लाबोदों माने बेयाव दैमालु जिके इंलिश स्कुलाव हाबो नालाय ओमफ्राय दा 12टा जाबायना गबाय गनायखाय दखान नायनो लुबैदों मानसि गथ'आ जोंना दखान देखायनांसै ना आंना फिसालाया बर'ना बेनो एक्टरसो एकदमबारे बलिउडनि एक्टर ना ओमफ्राय दा क्लास 1 मोनसिगोन ओमफ्राय नै नायदो दखाना ओमफ्राय न'आव थांनोसै नायनो नुबाय अरुन नुबाय दखानखौ नायदो मोजां मोजां नंगौ नङा खिथादो मोजां नायनो दे नायदोलै बरुन मोदानजोबो ना ओमफ्राय नै ओरैजाय नायदो बेखौ नायदो थिंफोरखौ नायदो नै बख्लाब जागोनबो नङाबा ना ओंखारदो दायो स्कुल गबाय नालाय बेखौ लाबाय थानो हायाना थांफिनसै आरो दायो न'आव दा ओरै ओंखारलांदो इथिंजाय जे मा नांगौ दे ओरै दंजोबो नै मोनजोबगोन पाइप साइप गासिबो नै मटर दङ मटरबो मोनगोन नै कम्पानि बिराद बरिया गासिबो मोनजोबगोन आरो नेट सेट दंजोबो ओमफ्राय नै ओरैबो दं नै स्कुल दं हा पाइप साइप मोनजोबगोन नैलाय पाइप दं अभी घर में जाना पड़ेगा दुकान बंद करके टी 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 हाँ बंद खालामग्रा यावनो दंलै साबि मारिबानो जायो टी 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 ओरैजायबो दं आंनि दखान खाथियाव बाइक मेकानिकबो दं माने एकदमबारे मा गोसो बायदि बानायनो हाजोबगोन आरो बेवनो बाइक बानायगासिनो दं बेयाव एकदमबारे फार्म होग्रा सेस बेसेबां गाज्रि जादों गासिबो बानायजोबनो हायो आरो बेयाव दानो मा नांगौ मोनजोबो माने बाइकनि पार्ट्सफोर मोनजोबगोन बेयाव ओमफ्राय मा गाज्रि जादों फारसेनिफ्राय बानायनो हाजोबगोन टिमलेसबाबो बानायनो हागोन आरो बेयाव ओमफ्राय जिखुनु जाया एभ्रिथिं बाइकखौ मा गाज्रि जादों मोनजोबगोन आरो बानायनो हाजोबो बेयाव जोंनि बे नैबे जोबनो नायदोलाय नै नैबाबो दङ नै ओरै बाइकनिफ्राय आरो साइकेल दंबायो नै सेरावनो ओरै साइकेलबो बानायनो हायो बेयाव साइकेल गोदानबो मोनगोन जिखुनु एभ्रिथिं दंजोबो आरो बे लाइनाव जोंनि बेयाव आंनियाव जेनेबा लहा-लहि मोनबा ओरै बाइकनि मेकानिक साइकेल मेकानिक बैयाव नाफिद सासे दङ नाफिद बेबो खानाय सिनो आरो ओमफ्राय नै नायदो बानायगासिनो दं नै बाइकखौथ' नुखाबाय जानांगौ दायो बिराद मोजां बानायो बाइकखौ एकदम एक्सिलेन्ट बानायो आरो ना फिसालाया नायगासिनो दंबावो नायै बाइकखौ एकदमबारे बाइक बानायनायखौ नायगासिनो जिरायनानै ओमफ्राय दायो न'आव थांगोन आरो ओमफ्राय नैबे फिल्डआवथ' कचिं होगासिनो दं माने बेयाव माने 3टा 4टानिफ्राय फुटबल कचिं होबाय थायो आरोना जोंनि बे दैमालु फिल्डआवनो बेखौ आङो बेयाव दखान होनानै जुदि बरिं मोनबाथाय बेयाव जिरायनानै कचिंखौ नायबाय थायो आं माने कचिं फोरोंबाय थायो आरो माने फोरोंग्रा दं गथ'फोरखौ फोरोङो हिन्जाव हौवा गासिबो फोरोंजोबो आरो बे फिल्डआ बेनो नैबे फिल्डआव फोरोंजोबो माने गासिबो मोजां फोरोङो आरो चलो जायगा बेदा थांसै ना दायो थांसै जोंहा ओमफ्राय र' बाय नुदो बाय बाय सोरबाफोर गोदान दंबा साबस्क्राइब खालामदो होननाय मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो शेयार खालामना होदो नङा होमबा दायो दखानाथ' नै आंना बेनो दखाना मा नांगौ मोनजोबखायो नालाय जायगा थांनोसै फिसालाया थांनाय ओंखाम उखैबाय खोमादां दे होमबा लोगोफोर ना थेंक इउ सो माच लोगोफोर बेयावनो दोनथ'बाय आं भिडिअखौ बाय बाय